guys बिथांमोना लाइन नि खामानि मावगासिनो दं आरोना नैया हाग्रा जाना दङ लाइना एसे साफा खालामदों आरोना हाग्राबाथाय माने गिनो गोनां नङा होमबा अखा हाबाथाय सट जानो दानियाव मोनसे बुस्थु हाबदो नैयाव नै सिङाव गोजाजों खेवनानै नायगोन आरोना गाइस बे सिङाव मा बुस्थु दोङो दा नोंथांमोना नुगोन आरोना बे हाग्रा नोंलाय मा मावा खामानि होद गेदानिया बेफोरो फाङोमोन हामा जाबाय मा खालामो अत्याचार मानसिफोर दङ बेफोरखौ बोरै खालामजोबखो निया बेफोरो ओरैसो जानांगौ ओरै खालामनांगौ ओरै हाला फाया इयो फाग्लायाव बेसेबां गोथौ दङ माबानो हाग्रा थैनाय मुलि सारदों निया आंलाय ओइनो बसआ बेरेसो जाबाय बेरेसो जाबाय ओइनो आंखौबोसो बुदानो नै मायाव दोङो मायाव साफा जाखांबाय आरोना निया ओइ मावथि फैदो जाबाय साफा जाबाय जा बेरेसो जाना मोरै नांदो सेला बेरे रायख' बेरे जानो नागिरदोंमोनथ' मा रायख'नो हो बोरै मुवा जादो नायनि बेखौ नायनि सेरना आया गोथौ जालायदों निया बैया देसर माने हाग्रा साफा खालामदोंमोन आरोना बेयाव जाबाय बि